मोनसे बाखनायजाथाव खौरां समजों लोगोसे गोमालांनो हमबाय मोनसे जातनि सखा दाउआ जाय दाउखौ मोनसे समाव गामि ओनसोलनि गोबां नालेंखर बिफां गय बिफांफोराव बाहाबोनानै थानाय नुयोमोन नाथाय बेखौ दा बारा नुबांला फ्रायैनो खमायलांमारबाय बेनि गेजेरावनो सासे सुबुङा मोनसे बाखनायजाथाव आरो गोजोनथाव हाबा मावदों बेबायदिनो गोमालांनो हमनाय सखा दाउखौ रैखाथि होनानै दाउसिन दाउला दाउफोरनो अननाय होबोदों बाक्सानि सासे सुबुङा बाक्सा जिल्ला दिरिङापुर गामिनि सोमलाराम बसुमतारीनि न'आव थांनाय 7 बोसोर सिगांनिफ्रायनो सखा दाउफोरखौ बासा खानानै थानायखौ नुनो मोन्दों बे सखा दाउफोरखौ सिखारि एबा दुथां सुबुंफोरनिफ्राय रैखाथि होनानै दाउफोरखौ अननायनि बिदिन्थि दिन्थिनो हादों सोमलाराम बसुमतारीया माब्लाबा बाराव बाहाजों लोगोसे गोग्लैनाय सखा दाउनि फिसाफोरखौबो जोथोन लाबोदों सोमलाराम बसुमतारीया मिथिनाय बादिब्ला जेठ दाननिफ्राय बे सखा दाउफोरा बासा लुनानै थायो आरो आसिन कार्तिक दानाव थानाय जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव खारलाङो मख'जाथावदि गामि गामि मबाइल टावार आरो आबादफोराव बिस गोनां मुलि होनायफोरानो बे दाउनि थाखाय खैफोद लाबोदों अब्लाबो नाथाय भारत भुटान सिमना ओनसोलनि दिरिङापुर गामिनि सोमलाराम बसुमतारीनि न'आव बे सखा दाउफोरा दासिमबो दं सोमलाराम बसुमतारी गामिया दक्षिण दिरिङापुर जोंहानि न'आव सेस्लायाव फांसे नारेंखल बिफां दं बे नारेंखलाव बोसोरै सैथो दाननि 10-15निफ्राय बे नारेंखलाव एसामिसाव बुङो टकरा सराय जों बुङो जेलुंगि दाउ बे जेलुंगि दाउआ बोसोरै फैयो जोंनि न'आव आरो बे नारेंखल बिफाङाव बासा लानानै आसिन मासाव लागै थायो आरो बेवहाय आसिन मासनि 10-15निफ्राय आरोबाव हाग्रायाव बिरलाङो बेहाय बे सखाया बिदै दैनानै फिसा जानानै मालाबा बाहानिफ्राय गोलैयो बाहा हिसाबै बार बुयोब्ला बेवहाय फिसायाबो गोलैफानानै आलाय सिलाय जायो बे फिसा आलाय सिलाय जानायखौ जों मालाबा अननानै बाहायाव सोना दोनफिनो बे बाहायाव गावसोरनि बिमाया जेनेबा सखा बिमाया आदार दौफैफिनो आरो सखाया नोंसानियावल' दं ना बे ओनसोलावबो सोरनियावबा दंबावो दाथ' आं नुनायावथ' जोंहानियावल'सो नुदों दा जोंनि जफा हालामाव रावनियावबो नुनो मोनाखै बे सखाखौ सोरबा माब्लाबा गावनो फैयोबा बुथारनो फैयो बै समाव नोंथाङा बै जिखिनि माने फैनाय बिथांखौ माबायदि प्रटेक्सन खालामो फोरमायनो न' जोंथ' बेफोरबायदि दिनैसिम रावखौबो गावनो होआखै गावनाया सोरबा जेनेबा गावनो होननानै फैयो गावो अब्ला जों रायो आरो जोंनि न'आव थानाय मालखौ सेस्लायाव थानाय मालखौथ' नोंसोर बेफोरबायदि खालामनाङा ना मानो गावनांगौ लबरजों गावनाङा इमान अननानै जों लाखिना दोनदों जों दिनैसिमबो जोंनो गावफेराखै मासे सखा बुथारफेराखै जों सखा फिसाया बाहायजाबै गोलैबाबो जों अननानै आरामसे थिखांना दोनफिनो थिखांना दोननायाव माला बिमाया आदार दौनानै बेखौनो गिदिर बानायफिनो गिदिर जायोबा बिरलांफिनो आरो दिनैनि समाव बे सखाखौ फ्राय जायगायावनो नुनो मोनला बेखौ नुनो मोनैनि गुबै जाहोनखौ मा होननानै नोंथाङा सानो दिनैनि समाव गोबां जायगायावनो बे दाउखौ नुनो मोनैनि गुबै जाहोनानो जादों जोंनि दिनैनि आबादारिफोरा फ्राय गासै आबादारियानो आबादाव मुलि सारो बे मुलिखौ जेनेबा सखाया थांनानै आबाद थिलियाव आबादखौ जायोबा बेवहाय मुलिखौ मोनजायो आरो मोनजायोबा बिसोरनि खुगायाव गाराय जायो खनायाव गाराय जानानै बे बुस्थुआ गिदिर जाबोला बिसोरो आदारखौ जानो हाया जालाङो आदार जानो हायो बिसोरो गोबां जायगायावनो आलाय सिलाय थैना थानायबो नुयो जोङो बिरनो हाया जानानै रानख्रबना थैयो बेफोरबायदिबो नुदों आरो संरैखा खालामनायनि थाखाय रायजो राजानिसिम मा खालामनो सानो संरैखायावथ' दा जेनेबा जों बेफोर बुस्थुआ मिथिंगायारि जिब नालाय बेखायनो अननांगौ आंनि बायदिबा बेफोरखौ थारमाने लबरफोरजों गावथारनाङा जागा होनांगौ जेरै जोंनि न'आव दा दिनैसिम 6-7 बोसोरा जोंनि न'आव बोसोर थाफैयो जों दिनैसिम मासेबो बुथारफेराखै बेनिखायनो जों जेरै अनदो गुबुनफोराबो बिब्दि अननानै जाहाथे लाखियो जेन बिसोरनि फोलेरा बाङो बेनिखायनो मोजाङै लाखिनांगौ आरो आंनिबा बेखिनिखौ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क
बैंक, एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360